हेलौ लोगोफोर फिन खेबसे बरायलायबाय आंनि मिनि ब्लग फेसबुक पेजाव नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। मिनि ब्लग लाबोया जोबोर गोबाव जाबाय लोगोफोर, नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ एक्टिभ थांबानो जाबाय लोगोफोर। जों दिनै फैदोंमोन दिनै मागोनि 1 तारिख मोनना लोगोफोर, बेनि थाखायनो जोङो बहागेसारि मन्दिराव फैदोंमोन लोगोफोर। जों दिनै नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर। मानसिफोरा बिराद भिर जादों लोगोफोर। नोंथांमोना बहागेसारि मन्दिराव सोर सोर फैफेरखो लोगोफोर कमेन्ट खालामना खेबसे फोरमायबानो जाबाय लोगोफोर। एबार जों आंबो खेबनै फैनाय जाबाय लोगोफोर। नै जों दाना गेट मोनबाय लोगोफोर, गेट गेजेर फारसेथिं हाबलांबाय लोगोफोर। नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ एक्टिभ थाबानो जाबाय भिडिअखौ। आरो भिडिअखौ मोजां नुबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो। आरो लोगोफोर फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामना थाबानो जाबाय। इउटुबाव नायदोंबा इउटुबखौ साबसक्राइब खालामना थाबानो जाबाय। इउटुबनि नामा जाबाय मिस्टार जुबिन ब्लग 31 लोगोफोर। दानिया लोगोफोर साथि थाथि लगायनो माबा माबि बायनोसै लोगोफोर जगार पाति। नोंथांमोना आंजों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जों दानिया आथिं आखाइ सुना लाखाबाय लोगोफोर दिनै मानसिया बिराद अफार लोगोफोर, नोंथांमोना नुदोंना लोगोफोर। जों दानिया साथि थाथि बायनोसै लोगोफोर। नोंथांमोना मन्दिर गेजेराव हाबनानै नोंथांमोना दिन्थिगोन लोगोफोर माबायदि लोगोफोर मन्दिरा। जों दानिया साथि थाथि बायखांजोब्बाय लोगोफोर, नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। जों दानिया भगबाननि आशीर्बाद लानो थांगासिनो लोगोफोर मन्दिर भितर सिङाव लोगोफोर। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लोगोफोर बेलेगफोरा लगायखांजोब्बायानो, जों माने फैनाया बाहाय लेट जादों लोगोफोर। जों माने लामाखौ आन्दायदोंमोन, बेनि थाखायनो लेट जादों लोगोफोर। जों दानिया साथिखौ लगायखांबाय लोगोफोर। बिदिबा मन्दिर भितर सिङाव हाबहैनोसै लोगोफोर। मन्दिर भितरावथ' बिराद अफार लोगोफोर, फटा लानाय लादों लोगोफोर। बियान फालि खानाया खाबायदों लोगोफोर। जों दानिया बियान फालि खानोसै लोगोफोर। बियान फालि माने आं बे बाहेराव खाया लोगोफोर, आं माने भितराव खाहैगोन लोगोफोर। भितराव जुदि भिडिअ एलाउ दंबा आं भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिगोन लोगोफोर। बियान फालि खानायखौ माने लोगोफोर भितराव माने एलाउ गैया भिडिअ लानो लोगोफोर, बिनि थाखायनो आं भिडिअ लादिया लोगोफोर। गाज्रि मोननाङा लोगोफोर। जों दानिया दसे डेन्स नायनोसै, फटा सटा लाखांबाय लोगोफोर। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय डेन्सखौ। दे बाय बाय लोगोफोर, फिन खेबसे मिनि ब्लगाव लोगो मोनगोन। बाय बाय लोगोफोर।